खुलुमबाय। रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ'आव रादाबखौ फरायदों आं अनजु ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं प्रसार भारती आरो आकाशबाणीआ 100% बांसिन जौगादों। बिटिआर गोरोबथानि बोसोरारि हाबाफारियाव अमित शाहआ बाहागो लाफैगोन। जाब्रबथायजों दीपांकर बागलारिया जिउ गोमाबाय। 46 नं कुरुक्षेत्र बियाबाव बिजेपिनि मेल। दानिया आबुं रादाब। मिनिस्ट्रि अफ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिंआ अफिसियेल स्टेटमेन्ट होदों दि 2020 मायथाइयाव प्रसार भारती आरो आकाशबाणीनि डिजिटेल चेनेलाव 100%निख्रुइबो बांसिन जौगादों। दा भारतआ बुहुमनि गेजेराव सेथि जायगा आवग्रिनो हाबाय आरो नैथियाव जायगा आवग्रिनो हादों पाकिस्तानआ। डीडी आरो अल इन्डिया रेडिअ'नि फोसावखांनाय प्रग्रामफोरखौ इउट्युब चेनेलफोराव आपल'ड खालामनाय जागोन होननानै फोसावदों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङा 24 जानुवारियाव कक्राझाराव जानो गोनां बिटिआर गोरोबथानि बोसोरसेयारि हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेयाव बिथाङा बिजेपि आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायगोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला फैगौ आसामनि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल हान्जाजों सावरायगोन। बेजों लोगोसे बिथाङा बिटिआर गोरोबथानि मावफुंनांगौनि सायावबो गोथौवै सावरायगोन होननानै मोनथिनो मोन्दों। बर'नि मुंदांखा मेकआप आर्टिस्ट दीपांकर बागलारिया मैया मोनाबिलि समाव मोनसे जाब्रबथायाव जिउ गोमायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला दीपांकर बागलारिया भैरबकुन्दनिफ्राय गावनि लोगो प्रीतम दासजों फैबाय थानाय समावनो उननिफ्राय गंसे कारआ सौख्लायफैयो। दीपांकर आरो प्रीतमखौ देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायाखैसै। मैया बजालिनि सिङाव थानाय 46 नं कुरुक्षेत्र बिधान सभा समस्तियाव बरायनायजों लोगोसे बिजेपि हान्जायाव गोदानै हाबफैनायनि मेल खुंदों। बजालि जिल्लानि आफादगिरि नगेन चौधुरी देबनि आफाद दैदेननाय बे मेलाव नुजाथियो आसाम रायजोनि आफादगिरि रन्जित कुमार दास, रायजो सभानि एमपि भुबनेश्वर कलिता, बिजेपि हान्जानि आसाम रायजोनि बुंथिगिरि रुपम गस्वामी मोनहा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।